लोगोफोर खुलुमबाय आंनि बर' माकिं इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय बिदिनो मेन खोथाया जाहैबाय टमी नार्जारीनि जालांनाय भाइरेल भिडिअनि सायावनो बुंगोन आं। बिथाङा सिगाङावनो भाइरेल भिडिअ जानायनि सिगां बुंग्रोनानै लानांगौमोन आं नङा होननानै, दासो आरो बिथाङा एरखांनानै होबावबाय। बिदिनो बिथाङा फेसबुकआव पस्ट खालामदों आरो नोंथांमोना गोबां मानसियानो नुबाय जानांगौ। ओमफ्राय बेनिनो आं सोर मानसिया कमेन्ट खालामदों बेखौ आं रिप्लाइ होनो नागिरदों आरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै, थ'दो। फेसबुकआव टमी नार्जारीया माबायदि कमेन्ट बानायजादों, कमेन्ट होजादों पाब्लिकजों गोबाङानो गाज्रि कमेन्ट खालामदों, गोबाङानो बायदि सोंदों। नोंथांमोनाथ' गासिबो नुजोब्बाय जानांगौ। ओमफ्राय बिसिबां लासिं आयो बिराद लाजिनाय मोनबाय आं, बिराद लाजिनाय मोनबाय। आरो आं मा बुंबावनो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों